साल कदम आगोल फेसबुक लाइव फाइमानी जे आनी जे फ्रेंड लिस्ट दंनाय एबा जरा जान फेसबुक लाइव नाय दंनाय दक तर फाइबिगेटन कक किसे 5-6 मिनिट तिनी अनेक सालनि आगोल आं फेसबुक लाइव फाइ दङ ता मिमाके कासे कने इशु नतै तिनी कक सानाय फार्स्ट इशु का तब त्रिपुरा हास्तेवो ताम नङि दं ताबुक त्रिपुरा राज्यवो ताम नुकजागै दं आबुनते किसे कक सावाना जरा नाय दंनाय आं रिक्वेस्ट खायो किसे नरक शेयर खायरदि बुइतो गोबां नंनाय ताबुक त्रिपुरा राज्यव नुकजागै दङ गोबां मा जागावो आगि जे टीपीएफ नि सब्रि मु दंमानि जे पीके मैडम नि हलायो बुइ बो खरजा बोरि बरक खरजा बोरि लीडर जों आं व्यक्तिगत भाई बो रेसपेक्ट खायो बो ताबु सा पार्टी फां खाइतें बो बीजेपी खाइ दङ ताबु हायपनो एसे बो बोरै बो खरजा बोरै लीडर आं बनो 100 बार सम्मान खायो फेबो ताम नुकजागै दं ताबु बो जत जेकुन जागा थांगा केनो आमचाइनि बररक आ एरिया नि बररक पाताल कइना गुबेक नि बताबु स्लोगान जाव हासि तांगि रजाक बररक तमां सामां तंग थगै केबनो गुबेक खनि हासि बो तांगि ताब गुबेक हनजागै दं आगि तो बनो के बम्बि हनाय करे ताबो हनजागै बो तंमन कारण तामो अब केबनि दुसिया बो बिनि निजिनि दुसेनो बो तिनि कामि आमचाइ आबे थाङै माया गुबेक हनजागो गोबांमा हनजागो बो गोबांमा इकक दंमानि बांलादेश सिरावनो रोखलाया आंके बुट बासाया गोबांमा एनआरसी नि मुंगै खेतो तांरुबै कामला खायरुइ रामथुमका पब्लिक नो थकनानि बजे चाइ दंमानि पब्लिक ताबुं दिनो ताबुक 2022 नि तिप्रासा 2022 नि पब्लिक ताबु खासि जतनो शिवो साबो काहाम साबो हामिया ताबुक तिप्रासा बसनो थानसां लायजाक ताबुक तिप्रासारो जों थानसां जाक बुबाग्रानि लीडरशिपो बुबाग्रा नेतृत्वबो कसा कुफुर हनलायावै अलमोस्ट 90% 95% दा तिप्रासा थानसा हासि जों थानसां जों जबा खाइ दङ जों सान बाय खाइ दं जों जिन तिप्रासानि निबाय खाइ दं हासि जों जे डिमान्ड सानै दं मानि जों जे ताबो जों जे इशु नतै बा जों जे सिं डिमान्ड गाडा तिप्रालन जों तां सानै दं जों 14-15 जे तिप्रासा दं मानि जों जतन बां सानै दं हासि फेवा बरक साव ग्रेटा यूनिटी नांगौ ग्रेटा तिप्रालन नांगिया ठीक आसे बरंनि कक मते आबो बेखौ मानसुता जिनिस दं फेवा वानसुइ नानि तिप्रासारक तिनि সেই সিবিএম আমাল থেকে তিব্রা সাবাই বুনি বসংনি বরক মিল लायै गभर्नमेंट खायलायजा तिब्रा साबाय बं बरक मिल लायै जों मा मिलि दं सिनाय हिनि तंते तिन तिब्रा सारक जों तिनि बर सफायजा निजिनि हावनो जों तिनि 30% हासि बुनि बसंनि बर 70% फियाबा को कसे क्लियर सानामो जों तिब्रा मथारक जे प्रत्येक चेंगो जिन बुबाग्राव साव जिनि लीडर बो साव जों केबनि बिरोधिया ना जों मुस्लिम नंनि बिरुद्धे ना जों बेंगली रंनि बिरुद्धे जों केवनि बिरुद्धि हायसि जों जिन तिप्रासारनि अस्तित्व रखा खायना बागै जों जिन तिप्रासारनि हामग्राय दंना बागै जिन तिप्रासार जुताबो गोरै खांगालन दंमानि आबुं तेसे जों बुजा मानो आबो जों जिनि ग्रेटा तिप्रालन जों सालाय दं हायसि जोंग्रो निजि दंथना बागै निजोंना बागै सानाय दं गया जों जाय नैयाकारि कस्त कासि हिमलाय दं फेयाबा तिनि जे पाताल कन्यानि जे अबस्था बतंगै गुबे हनजागै दं पाब्लिक रक बनो तिब्रा मथा खायो सीपीएम रक कासु बा कांग्रेस कासु तृणमूल कासु अमतिया बनो ताबुक जनगण रक तिप्रासा पाब्लिक रक कासु हासि आबो कुन पार्टी नि मुंगिया आबो के बनो पार्टी कासु अमतिया बुइके बो कासु जागिया बुइके बो गुबे खंजे बतंग हनजाबा बिनि आगि जे बिनि जे कक दंमानि बो जे बिनि स्टेम दंमानि आ जागान थेके बो आकाश पाताल चालै थांगा हासि आबो के तिप्रासा बसमरता नुगै दं मालिया आबन बिसिमता बीजेपी थाङै दङ ठीक आसे खायदि राजनीति खायनो जतनि अधिकार दं नों ता राजनीति खायना मुसुं नों बीजेपी खायना मुसुं खायदि सीबीएम खायना मुसुं खायदि याबा तिप्रासारक जेफोर तक थानसाङै दङ तिप्रासारक ताबुक जेफोर जिन महाराज नेतृत्व
जों जबा खाय दङ जागाव केबें केबें तांलि नि मुसुं हासि केबें केबें तांलि त्रिपुरा सारक जेकुन समयो निजिनि दफा निजे हामफ्रायनि बागै जेकुन माने साना थांफोर हमके बुनि बसंफाय सानो कासुपाया बुनि बसंफाय जोंनो केब कासुपाया हासि सिनि जाव जागिरा त्रिपुरानि सान दंमानि बुनि बसंनि बर' त्रिपुरा जन चिफ मिनिस्टार फन हंतों तिनि जेकुनु बंनि बसंनि जे ताबु एमएलए तंनाय मिनिस्टार तंनाय केबो हन्या जागिरा त्रिपुरा असम्भव हनै साबो होन चिन त्रिपुरा सा लिडार रंनो चिन त्रिपुरा सा नेता रंनो जोंनो कासु हासि राजनीति खायना बै कासु जों ताबु एमनजा फाय सपके जोंथ राजनीति खायना जरालिया चिन त्रिपुरा मथा थिरो पॉलिटिकल पार्टी फियाबा चिन हा दफानो जों सिगां तनो चिन त्रिपुरा सा जों मोथांना बागै आबो चिनि आइडियोलॉजी जों सिगां तनो चिनि बागै पुइला जाति उलो पार्टी हासि किन्तु बुनि बागै हिंगाके पुइला जाति उलो पार्टी जों बरक तांखाय पुइला पार्टी पुइला जाति बंनि हासि फेरलायु राजनीति जतनो खायु फियाबा आइडियोलॉजी फेरो चिनि जेकुन पॉलिटिकल पार्टी नासि मुं फेरलायु हासि ता पाइग्रा खा टेक्स लास्ट टपिक चिनि जे एमपी रेवती त्रिपुरा कक कट कट सामा मार हासि हाय खायरनाय इराय खायरनाय नर्थ नुइ दं आमदे जों दे सान थांनायबा आं दे सान थांलाया फियाबा चिनि एमपी साइड आं साना मुजंगो नों बुइनि बसंबाय रिमु दजागो नों फाय मा सापायु हासि नों निजिबो त्रिपुरासा चिन त्रिपुरासा रंनि अबस्था त्रिपुरा जताव बजागा थां सयक्या नों रेवती त्रिपुरा खरकसा एमपी नों निजिबो सिउ हासि नों सिरिति पानो निनि पार्टी नों खुसि खायना बागै निनि सुप्रीम नों खुसि खायना बागै निनि जे बीजेपी नि जे हेड तंगार नों खुसि खायना बागै नों त्रिपुरा जति पानो नों त्रिपुरासा बिरोधी को सयजं हासि नों तिनि एमपी खरकसा चिन त्रिपुरासा एमपी नों फियाबा आं वानसुगो चिन त्रिपुरासा रनि कपाल हायनि हासि नों हाय बरना एमपी मानै नों उन माने खायमिया बय सानै दंमानबो नों केबें केबें हासि क कट कट सानाय एडिसि इलेक्शन सेकामो सावका 0 + 0 = 0 साबो 0 हंखा आबो नों मसिउ जनो सिउ हासि आर बीजेपी नि ताबुक जे अवस्था त्रिपुरा त्रिपुरा जब बीजेपी रनि जे अवस्था ताबु 2023 15टा सीट पारदा खायमानो खूब दाय दं हासि बरक निजिउ सायमानो बीजेपी पार्टी जरा बीजेपी खाय दंनाय बरक सिउ त्रिपुरा जत बीजेपी नि अवस्था बाहाय फियाबा चीफ मिनिस्टर सोलाय लेक्या चीफ मिनिस्टर सोलायमा बेले चिन त्रिपुरा ताम हांग्रायनायबा मुंसा हांग्रायनिया चिन त्रिपुरा सारो राजनीति खायलामान 60 থেকে 70 বছর सीपीएम खाय दंनाय रं आं साना मुजं हासि सीपीएम खाय दंनाय रंबो साना मुजं ककजारा मुजं सीपीएम रबो गोबां जरा मान खायसि 25 থেকে 35 বছর सीपीएम रं जरा रजाका जीएमपी खायनि रं जरा रजाका हासि फियाबा ताव नों जरा पाइख्या ताबु चिन त्रिपुरा मथाराव चिन बुबाग्रा नेतृत्व जों सामुं गाहाम खाय दंमानि नरक ता केबें दि हासि त्रिपुरा मथा फायमायागुल गोबां सामुं गाहाम खायजाखै दङ तिनि खरकसा चिनि ताकु कुमुद साव खेरेंबार सीपीएम खाय कलांका खुमुलुं स्टेडियाम बर खाय कलांका ठीक আছে फियाबा नर खाय कलांगो होनो जे ताबु जों जे कुन खाय दं सिनाम तियाबले नर जे खाय कलांगोनि न जों ताबु आपग्रेड खाय दं हासि ता एपोलो फायजा खेरेंबार हस्पिटाल एम्बुलेंस ताव पुरा जों सेटअप खायो जे जागा डॉक्टर थांमाया जे जागाव जे जागा गामि आम जेम दले हे जागा गोबां जागा आ जागा डॉक्टर थाङै सबिया आरो थाङै आ एम्बुलेंस थाङै जे सेटअप दं माने आ एम्बुलेंस थाङै त्रिपुरा सारन ताबु जे डॉक्टर थांमाया हस्पिटाल थांमाया बरन कुना कुना थाङै जों चिकित्सा बागै एदि हाबांसे जाखाय दं हासि अ जागाबो केबें केबें आनि को काहासि त्रिपुरा सारो ताव राजनीति खायना जरालिया हासि राजनीति खायना जरालिया ताबु एमजा फाय सपैया जों त्रिपुरा मथाराव नायो चिन त्रिपुरा सारावनो कन्स्टिट्यूशनल 40 मसरै जमानो फियाबा बुनि बसं केबें आसंनो चिन बरं फाय केबें दंफाय हासि चिन बरं केबें दंफायो तांगै बं सुप्रीम न ओ जेमन आगि जीएमपी रखके सीपीएम तलामा दंगो सीपीएम त्रिपुरा नेता रक मेलारबान गक खनायमा चलियो सेम ताव बीजेपी बामतैनो यांगो विजय कुमार जमनि बं पार्टी अफिस दंगो आरो खुसि खायना बागै ताव त्रिपुरा कल नाम हासि आबागै आं कबना मुसंगो जरा ताबुक बो राजनीति जगै तंनाय रक जों तिनि 31% 30% जाक बस गांसाला डेलिमिटेड सोनांनाय लोगो गनो नांनाय जों बर थांनि सगैनाय हासि
जों 31% फोरनो जों ताक फानसे जों 31% फेसिलिटिस माइया गाफ्रोते कमि थांमोर चिन्ता अबस्था नाय जों 30% बर थां सौइनाय जों बोसाबोतै नंनि बोसाबोतै दिनै जे बिजेपि खाय दंनाय आं 30% ताक सं नंनि बोसाबोतै फायनाय नं बोसाबोतै दंगौ नं बोसाबोतै नामल बियां थांनि सौइनाय आं बरं गोनां जोंनि एमपि रेबल तिब्राव सानामु संगौ नों खरसे एमपि नों सारा जीवन एमपि दं लाखासि सालसानि नि बोसाबोतै फायनाय नि बोसाबोतै दं अलरेडी नि बोसाबोतै नामल त्रिपुरा जो चिन 30% बर थां सौइनाय नों बाबर बुजिस्ते कलायो हायसि नों जदि लगिरिमिया चिनि जे डिमान्ड न बा जों सानै दं लगिरिमिया के लगिरिमिया गाहामखौ नों निरागे दंनि हायसि आं पुला खरु साका चिन त्रिपुरा सा जेफोरखौनो जेकुनु माने गाहाम साना थांगौ जेकुन समय माने डिमान्ड खाया थांगौ बुनि बसं बुनि बरफ फाय केबेन फाया चिन बरफ फाय केबेन फायो हायसि आबागै आं कक कसाराम जों ताकुदे बुक सं जरायागौ करिख्या ते 5 থেকে 6 मास जों फादि चिन महाराष्ट्रनि लगि जों तंलायन थानसाका तंलायानो जों त्रिपुरासा जत पदल तंमाने जों थानसाका फुनुक लायानो जों थानसा हंगना जों तावसि रखखांनाय हायसि राजनीति 25 থেকে 25 বছর সিপিএম খাইলেমা आथरफाय सफैख्या सिपिएम आमाल पाइख्या ताबु बिजेपि आइपिपि खेलाय दङ आइपिपि तो अलमोस्ट मान पाइते ताबु बिजेपि वो 10-12 जन 13 जन दंगौ खायनाय खाय दंनि हायसि आं किन्तु मानाखै मुसि कारण डेमोक्रेसी वो डेमोक्रेटिक इंडिया वो जेकुन बरक जेकुन पार्टी खायनाय मुसुं खायमा नहायसि फियाबा नि जागा नों खाय दंदि सिनि जे डिमान्ड खाय दंमोन ग्राराति प्रब्लेम चिन त्रिपुरा सानि जे थिनान बै जों जे कस खाय दंमानि जों जे सानै दंमानि आ जागाले फाय केबेन तां फाय हाय जान गका बसि हामजम बिसिंतै हामजम रुइ जोंमा तंलायनाय जों त्रिपुरा बसं जों ताव थानसांगा सिमसि रखा दंसि हायसि थानसांगा सिमसि जों रखा दंसि थानसा सारा तेकुन लामा गरै एकमात्र बुबाग्रा दंगौ बुबाग्रा बिसिंतैनो चिन त्रिपुरा मो थांजांनाय चिन त्रिपुरा सान हामग्रायंनाय आबाय कगना मुसुं तावबो जारा अन पार्टी हामजागै रां 500 बागै रां 5000 10,000 नि बागै ताबुबो जारा अन पार्टी खायथां आं कगना मुसुं हायसि फायदि चिन थानसान स फायदि वाइसा सबा खायनाय सिन एकलगे त्रिपुरा साराव सक्सेस दांनि आपु नायलायानो रां 5000 10,000 15,000 20,000 नि बागै बुनि याकुन तला दंगै बुनि बसन मिल दंगै बुनि बसन पार्टी खाय दंगै कुन लाभ करि गायसि चिन त्रिपुरा सताय मोनजा फाय सफैया जों थानसा मांसिनाय जों थानजान बिसिंथिनो जों जयनाय हायसि आमसे कक सावैनो जतन हर गाहाम करें दंबायदि बस गां सालो जों तेबो चिन खरां मा फवारनाय जोंनि जे टेक्टन मटो जों थानसां लायन फायदि जों थानजासिम बिथि रखा दंगौ जों थानसानि बिसिंथिनो चिन त्रिपुरा मो थांजानाय हायसि जों थानजाङैनो जों चिन त्रिपुरा जों जय खायनाय जों चिन हानाव जों किफिलि मानाय चिन हाव जों बख्रक टिसे जों हिमानाय हायसि जों ते 5 থেকে 6 मास फारि जों कक